Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोङो दिनैहाय पिकनिक जानो थांनो नागिरदोंमोन आरोना नखरैनो फेमिलियैनो आइ ओमफ्राय आरो मादै ओमफ्राय आरो ग्रोबनो जोङो माने जगार खालामखांनायनि उनाव अकस्मातनो नै गुवाहाटीनि आगैमोना मोनफैना होबाय आरोना बिदा बिनानाव सानैजों। ओमफ्राय बिदाया कलेजावहाय एसे खामानि दङनो सालबारि कलेजावहा ओमफ्राय बेयाव थांदों ओमफ्राय बिनानावा दायो जोंजो थांफासिगोन आरोना पिकनिक जानायावहा माने दा लास्ट डिसेम्बर जासिगोन ना गोसो जायोना पिकनिक थांनो ओमफ्राय बिदिनो आंहा गोसो जाखाबाय दंमोन थबनो माने पिकनिक थांनो होननानै ओमफ्राय दा जोङो गासिबो रेडि खालामजोबखांबाय आरोना बेदर सेदर संखाजोबनानै लाबाय ओमफ्राय मा संदों आङो नोंथांमोननो दा जोङो पिकनिक जानाय जायगायावहा मोनहैबाथाय देखायसिगोन आरोना। ओमफ्राय फन हरा मुङा फैयो नामा बिदि फन खालामना फैनांगौ ना खनसेबो फन खालामाखै डाइरेक्ट खावब्ला नुजाफैदो न'आवहा नङा आदाया फुङावसो बुंदों आं थांबाय दङ थ' आंबो थांगोन माने बिदाया बुंबाय आरो बिनानावनि सिगाङाव आं थांगासिनो गामियावहा होननानै ओमफ्राय गावाबो खोनाबाय नालाय ओमफ्राय आंबो थांफागोन बिदि जाबाय आरो एकदमबारे ओमफ्राय फैबाय दा ओमफ्राय मोजाङानो जाबाय आरामसे पिकनिक जानो थांनो सायावनो सा मोनसिगोन मावा दाङानो ग्रेट टाइमिं औ ओमफ्राय नोंथांमोनाबो नायलांबाय थादो बिदिब्ला जोंजों लोगोसे मा जागोन दिनै औ थांसै दायो थ'दो फैदो जाबायना जायाखै फैदो थांसै थांनोसै आरोना लोगोफोर गासिबो ओंखारजोब्बाय ओमफ्राय बिथिंजा बिमाया केमेरामेन जागासिनो आरोना ओमफ्राय नै बिमादैबो दङ ओमफ्राय बाबुआ थांनो मोननाय नंला आरोना मटुआ कलेजाव थांबाय नालाय खिन्थु आं थांबाय दङ बिनि भागखौबो जागोन आं बिदानि भागोखौबो जायोनो दा थांसै आरोना आंहा भिडिअ लानांगौना गोजांगोन जाबाय दे मैना बेसे गोजान दंबावो नोंनिबा मा संदोंबा मिथियाना आं फैनानै डाइरेक्ट सेनार ना ओमफ्राय लाफा खारदै सेनार ना लाफा खारदै ओमफ्राय दाउजो लाइ मैगं ओमफ्राय बानलु बाथोन दालि बारा बुरजा संस्लाबनो हायासै आरो जुस लाबदो आमलाइनि बबेखिनियाव जागोन जों दा जानाया बिदि जायो सोरबा मा जादों लोगोफोर मिथिगोन ना माने जोङो पिकनिकखौथ' जानो फैबाय दानाबा पार्टिखौनो लाबनो बावगारबाय जोङो मायाव जिरायना जागोन जोङो आरामसे बेदर आरि संना लाबोबाय पिकनिक जानो उथाबावनो ओमफ्राय दानानै मा खालामगोन दा मायाव जिरायना जागोन जोङो दा माने जोङो पार्टि लाबनो बावगारदोंमोन आरोना लोगोफोर नांगोन इखो पार्टि जनो थाखाय लाबनो बावगारदों आरोना जगार खालामना दोनबोनानैनो ओमफ्राय दा जोङो नै इ साइडआवथ' जानो हाला ना अन्थाइ गोजा ना अबेयाव जगोन अबेयाव मागोन जागोन नै इथिंजा बै हाग्रायाव जाहैनो नागिरदों आरोना जोङो पिकनिक जाग्रानि नै साइडथिंजा आरोना दा जों इयावनो माने पार्टि लाबाखै नालाय हाग्रायावनो जिरायनानै जानोसै आरोना जायगाया साफा नालाय नै थांगासिनो आइसक्रिम जानोसै जोङो इथिंजा अबाव जाहैनो नागिरदों Tadi kita satu paling nami. Ice cream. Boga ice cream. आंसो जानो लुबैलायबाय जाबाय एसे ओमफ्राय लोगोफोर नै जोङो पार्टि बावबोदोंना जोङो बेनिखायनो नै हाग्रा गोनाङाव नायनानै जानोसै आरोना जोङो नै मालायनि बिसना सादरखौनो लाबोनो नागिरदों नै मैनाया जिरायनो होसो जाबासो ओमफ्राय मालाय लामना दोनफैदो इयाव इयो माने आंखौ बामनो हागोन बायदिनो ओरै इदि बानायगासिनो आरोना आंथ' गावखौ हाखाया माबायदि मटिटि खानानै आंना खियानो गोरलै गलांलायगोन आं जुदि नोंखौ थिखांनो हाया ना आं नोंनो बेदरखौ बांसिन होगोन दे आं बेदर जायानो दाउदै एवना लाबोदो आं नोंनि थाखाय इखो होगोन बोलो दं मारो गथ'नाव देलाय आं नायनो नुस्लाबासै खनसे बाव गोबाव बामना लानो हायाब्रा इयो ओरैनो दैखांनाल' लानो हायो मा बुङो नोङो सोरखौ गेरेम खालामबाय दङ गोबाव थिखांनो लानो हायाब्रा नोङो थिखांनो हायो आंबो हायो नोंखौ
फरायसैलाय दे जानोसै दे दायो बेरायनो ना बेरायला टाटा बडि नामा टाउनाव थाबाबो लकेल मोनजायाबाबो नामा लकेल बेदर मोनजायाबाबो नामा ओमफ्राय दा जानोसै आरो नै जगार बानायजोब्बाय थिंजा जानायानो बियो इखिनि जायो इमान गोबावनि उनाव लोगो मोनदो खिन्थु मैनाया जोंहा माबा जादो आरो ना इसे हामदो हामाखै मटिसिनसो जादो इयो ना माहि जायाखै लोदोदो जादोब्रा इयो मटिटि जादो बेसे खैमा जाखोमोन फैया 6 मासो जादोंमोन 6 मास जायाखै आं जुलाइआव फैदोंमोन नामा जुलाइआव अखा होनाय टाइमाव अखा हाबाय थानाय टाइमाव जुलाइ नङामोन नामा 5 मास जाबाय खोमा 5 मास 6 मास जाबाय खोमा ओमफ्राय दा लोगो मोनबाय ओमफ्राय दा मा होनो एसे बांसिन मटि जादों आरो अथ'सो बेदरखौनो जाया इ दानिया बेदर बयलारखौबो जाला ना लकेल दाउबो जाया ओमफ्राय मा होनो इफोरनिसाय अटायो लेथाथ' नङा दिसुं आंबो जायो मा होनो बोरमा बेबो जायो अमाबो जाया दाउबो जाया नाबो जाया बोरमा बेबो जायो इयो ना आंनि बोरमा बिबुखौ रावबो एख बुङा दै आंनि फेभरेट खा उन्दैनिफ्रायनो ओमफ्राय दा खिन्थु नोंखौ फैदों होनना मिथिनायबा जों बोरमा बेबुखौबो जगार लानो हागौमोन नों फन खालामा मा खालामा सिरि ब्लडनो नुजाफैबायना थाप्पा ओंखायनो माने जेबो जगार खालामनो हायासै आरो जि दङ इखौनो जानांसिगोन दाउबो जाया नालाय दाउदै आमलेट एवना लाबोदों जोंहा दा माबा लाबोदोंमोन आमलाय रोसिबो दङ जोंना आमलाय रोसि दा जानोसै दे जिमान बेदर जाबाबो आं नै इथिंजा स्टार्ट खालामबायानो आदाया जोंहा आइ माबायसा आमलाय रोसिया जना बुस्थुआ मा मानो नाया मोजां ना लोंनो सिगाङाव लोंफैबायना लोंफेराखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम ना जोंहा न'आव बानायनाय इयो जुमाय साननानै इमान गिदोंमोन लोंनो जुमाय नङा आमलायनि रोसि नोङो पापावै नै जा बिनानावा मायाव जदो नायलाय जनाय बुस्थुखौनो बावगारदो बियो आंनिथिं जिरायनोसै होमबा एथ' मराय ना नोंनि इयो आमलेटआ दाउदै आमलेट ओमफ्राय बानलु बाथोन बानलु बाथोनखौ माजों जागोन ओइ नों हारसिंनि नङा इयो जोंनिबो हा गावनि हारसिंनि ना सानदो इयो ओमफ्राय नै इयो दाउ बेदर इथिं रानना लाबायानो आरोना ओमफ्राय नै बि आंनि ओमफ्राय मानि बिथिंजायाव पापरबो एवना लाबोदों आरोना ओमफ्राय नै बेयो आमलाय रोसि ओमफ्राय बिथिंजा कुकार भाजिनो लाना फैदों ओंखाम संनानै नै लोगोफोर इयो ना सेनारजों लाफा खारदै आरोना लोगोफोर बिराद माने टेस्टि जाखादो अदाबाव जि ग्लब ग्लब संनानै लाबोखादो नायानो सिङावसो गोदोजोबनानै दङ दा जाबाथाय माबासिगोन दे ओमफ्राय नैथिंजा नै बियो दाउजों माबा लाइ बिलाइ दे जानोसै इयो बेदर जाया मा होनो लोगोफोर ओंखामखौथ' संनानै लाबोखादो जोङो खिन्थु दा आङो दिनै आमलाय रोसिखौ लोंनाय नायनोसै आरोना बेदर एवना लाबोनाय दिनै सामब्रामा नोंसोर जाया सामब्राम मैनाया लोङा एसे लोंनाय नाया मानाव एमाव होनाय नङा दे आमलायनि माबा जुस टाइपनिसो मोजां मोनाखै संख्रि लाबाखैमोन ना नायसै ओमफ्राय नोंसोरखौ नुवासै माथो इसे फैबाव होनबाय आङो आथुर जाबायबा कारहा माथो दालि एने फालु सिदा दालि बुरियाव कारहाथार ya di bias kamu duduk lah bukan mana mengkain sayang आंबो दिनैसो लोंबाय आङो मानसि रायलायनो हाया जायो सिगाङाव लोंफेरदोंमोन खिन्थु दिनै एसे बेलेग मोनदों आङो एकदम जार गोसाथार गोबाव जाबायना सानसेनि नादि बानायदोंमोन बेनो आरो बेखौनोथ' सानसेनि आङो भिडिअबो खालामलायनाया दिनैनो एखौथ' गैया पापड़खौनो जानोसै दा नै एख' नङा दे इनो बानलु थाइसे जाबाय आं माथाम ओइ बेदरा गोथाव जादों ना आं एवनाया आं एवनायमोन जायासै गावा जायाखै बाथोनखौ एसे माबायदि जादों बाथोनाबो आं देनाय मानसिफोरा होनबा नों फसन जानायानो बेदराव होनाया इसानि फसन जानायानो लाइक जानाय मैना जानाय जानायनि फसन जादो दासुंखा बेदर नङा दे बिलाइसो बरिया मिहे माहि ओंखार जिथि ओंखार माबायसा मोजां ना
itu udah layak macam tu. Layak layak मा सान्दुं इसानिमोन लाया आं नुनानैनो बिहरखादों ओमफ्राय Anak boleh ni dia. लाफा इदिनो ओहो बारा बुरजा नङा फांनैसोल' फांनैल' बिराद गोथाव बेदर जायाबाबो लाइखिनिखौ दौना होबाय आं ओइनो Daya man huat man hosak ya. बेदरखौथ' जाया नालाय Daya hosak birat huat man hilang. Kapten जाने ने हारु एकबार जाबाय. लाइ मोजां लाइ लकेल लाइ बियोबो मोजां थेवबाबो इमान हुat नङा. इ गोथाव जोंनि गुवाहाटीना आरो बुथाव हाया मोजां नङा. आनिफ्राय जायोना गोबोरखिखौ गोरानखौ लाबो हे र' जानो मा नोङा मानसिनि खि नोङा गोबोरखिसो होनदो जानाया मैगङाव नांगोना मैगं जानाया दा जानाया गोरानखौ लाबोनानै सारलाना जोंनि गुवाहाटीना हायाव मान गोबोरखि होबाबो माने मोजाङै मोनथियालै माने इयो माने आंनि हासबेन्डखौ होनगासिनो आरोना दाथ' इखौ रेकर्ड खालामगासिनो नालाय भिडिअखौ ओमफ्राय दा बियो आंनि हासबेन्डा एडिटिं खालामबाथ' नुखागोन नालाय ओमफ्राय बेखौनो बुंगासिनो इयो बिगुमैखौ गुमै खिन्थाय जेन'बा जोंजों पिकनिकआव दा फैफानो मोनासै नालाय इखौनो होनगासिनो इयो माने नेक्स्ट टाइम फैबाथाय दावदै कार्टनसे लाबोना दोनफैनांगोनो गावासो खोन्थाहरखायाखै माने गावा खोन्थाहरखायाखै नालाय दावदैखौनो दोना दैनिल' एवना लाबोनो मोनलायबासो माबा मोनसे बुङो गुमैखौ आरोबाव आरो साननांगोन र' लिस्टआव बिराद दङ इनिफ्राय माबा मोनसे बुंनांगोन ना थ' सानना दङ दा गोसो होनदों आंहा मा गोसो जों मोनसे भिडिअ दं हा बे मानसो फैनायनो जानुवारिनि 2022 जानुवारिनि न फैनायाव जोङो हटेलाव थांदोंमोन थांनायाव जों बिरियानि जानो थांदोंमोन बिरियानि मोनजायासै बिनि हिसाबा दाबो दं आं बावगाराखै बिदियाखौनो लाय नामा लाबोफिननांगोन 2023 फैबाय दङ ना आं बेयाव फैयाबाबो बिरियानिखौ पेकिं खालामनानै न'आव फथायखा गुवाहाटीयावनो लाय बेसेरा मिस खालामदोंनो बिगुमैखौ फैग्रिनो सोंफैखादो बिगुमैखौसो आंखौथ' पात्तायानो गैया गुमैखौ नुवाखै माथो गुमैया बोरो होनना गुमैया बिराद बिजि मालाय न'आवनो गैया ओंखामल' जानो फैदोंमोन दहायो ओमफ्राय पिकनिक जानो फैगोनखौलाय मिथिखादो आरो जोंखौ होमबाबो माने नोंखौ फैगोनखौ मिथियाखैमोन खोमायबो फन खालामाखैना ओमफ्राय दा फैग्रिनो सोंफैगासिनो मालाय बिगुमैखौसो गुमैयाव बहा थांदो होननानै गुमैबो गैया गुमैनि एकदम एट्र' गारियाबो गैया खालि नुबाय एट्र' गारियाबो गैया खालि नुबाय दं इनि थाखाय कहाँ से आता है इनको दिमाग में ये सब इनि थाखाय जा लाखांख्रि जानो जा गोथाव र' बियाव हर आंनोबोथ' इयाव होबानो जायोमोन ना बेदरखौ इयाव होबानो जाबाय हामेला गैयालै डाइरेक्ट फैनानै जानायल' होनलाय नामा माने आंनोबो बाथोन दैसि बेबायदिनो मोजां ओइ माहिनो हरदो होमबा नोंथांमोना मिनिनाङा आरोना मा पिकनिकआवनो खारदै ओंख्रि लांदो होननानै माने इसोरो खारदै जानानै मोजां मोनो ना ओंखायनो आरो ना सेनारबो लाबबाय नालाय लकेल ना ओमफ्राय खारदैसो संनानै लांबाय आरोना इखौनो नाजों इउनिक एकदम आलदा आरोना जोंनिया ओमफ्राय इथिंजाथ' थाखाबायानो दाउजों लाइ ओमफ्राय लाफा खारदैजों ना सेनार बिनो आरो ओमफ्राय दालि नै बे जायाना माबाखौ नाखौ जाया नालाय जि इन्टारेस्टखा मालाय पुरा मोसागासिनो ओइ साइडथिंजा जोंबो मोसाहैनोसै नामा मैना नै लोगोफोर स्वच्छ भारत अभियान आं सेन्देलालाय थांखानायनियाबो नोंनियाबो आंनियाबो नै लोगोफोर जों जाखांनानै ओमफ्राय पुरा जायगाखौबो साफा खालामखाबाय आरोना नोंथांमोनाबो सोरबाफोर खाना जाफैयोबा माने जिखुनु जायगायावनो माने गाव जानाय जायगाखौ गावनो साफा खालामना गालांनांगौ आरोना जोङो पुरा स्वच्छ भारत अभियान येस ओंखायनो माने साफा खालामना गालांनांगौ आरोना नोंथांमोनाबो नै जोंबो पुरा मनायाव सोना लाजोब्बाय आरोना नै गासिबो बथल गासिखौबो लाजोब्बाय आरोना जाखांबाय पुरा साफा खालामबाय आरोना नोंथांमोनाबो पिकनिकफोर जाफैबाथाय बयबो साफा खालामना गालांलायबानो जाबाय आरोना होमबाथाय साबसिन जायो निजेबो मोजां मोनो आरो नुनायावबो मोजां नुयो आरो नों आं बयबो जाफैनायफोरानो जुदि साफा खालामना गालांलायाबा जायगाफोरा इदिनो लेथ्रा जायोना गाज्रि जायो ओंखायनो
गासिबनिबो जों साफ्रोमनिबो रेसपन्सिबिलिटि आरो ना इयो जों माबा मोनसे अबेबा पिकनिकफोर जाफैबा खानाफोर जाफैबाथाय जायगाखौ साफा खालामनानै थांनाया जों गावबा गावनि गासिबनिबो रेसपन्सिबिलिटि आरो ना लोगोफोर थ' नै गासिबो जोंबो साफा खालामबाय जाखांबाय माबायदि मोनखो जानानै खाना जानानै पिकनिक जानानै मोजां नांदो थेवबाबो अलप अलप खमिमोन इसोर हाबाब गावहा बेदर जाया नालाय खमि जागोनथ' र' मानसियानो मानसि नुदों मैनानै बासानो बास दिनैनि माबाया मा होनो पिकनिक जानाया जोंनि मा ओइनो आदाखौ माबा होनदो माया ओंखामखौ आद्रा जाबाय नामा होनदो आद्रा जायाखै दे ना थांनाय गोसो गैया थेवबाबो न'आव थांनोसै फिथा सावना जाहैनोसै दायो फिथा देना दोनबोखादों नालाय आबो गलापिया गावनो संदों इस आंथ' रोंखायोना एक्सपार्टखा नोंनि नंगौआ गासिबावबो नों आरो इसको बोलते खुद के मुंह से खुद की तारीफ नों खालामाबाथ' आं निजेनो हारसिं खालामना लानांगोन ना उपाय गैया थ' दायो जों थांसै आरो ना न'आवहा ओमफ्राय गैया हासबेन्डखौथ' मिस खालामबाय दिनैनि दिनाव जमा सबसे बेसि खालामदों बे बांसिन मिस खालामदोंनो बिगुमैखौ आंनिसायबो बांसिन मानो होनबा इमान गोबावनि उनाव फैबाय लोगो मोनासै नालाय बिराद मिस खालामदों जाहैबाय ओमफ्राय आं नुबा मिस खालामदों सानफ्रामबो लोगो मोनखाबाय थानायखौनो ओमफ्राय माने एखेलेगे जानो सानदोंमोन आरो ना जमानो गैया जायासै आरो ना लास्ट डिसेम्बराव फैसिगोन 31 डिसेम्बराव जमानो दिनैहाय बिदिनो आइमोनजोंनो जाबाय आरो ना दा जोङो थांनोसै